आब'खौ माला लांगोन नों गुमै? आं नोंखौसो लांगोन। होद थांसै आं। र'ब्रा जिरायना दानो थाङो नामा? माथो खालामबाय थानो आंलाय इहायलाय? बिगुमैजों एसे गोथाव गोथाव रायलायदोब्रा। रायलायनो रोङा आं। बगल सिख्लाफोरबाथाय बिदिनो हारसा सिख्लाबासोमोन बिगुमैजों गोमोन जाथारगौमोन। जानला मोनला नङा दे गुमै। गुबुन सिख्लाफोरबायदि दा सान आंखौ। नोंखौ एदावा सोरखौ एदावबावोब्रा आंलाय? बोरो नोंनि आखाया? जा मोजांखा नोंनि आखाया। नोंबोनि सिगां नोंखौ लोगो मोननायबा नोंखौसो लागौमोनब्रा आङो। जाहोनो हाया माथो नों आंखौ? मा जानो नोंलाय आंनावलाय? गारि मटर बिल्डिं जेनिबो आंखाल गैया। थगायनाया। थुगाबानो जाबाय आंजों गासिखौबो नुहैगोन नोङो। बेसे गोबाव जागोन आब'मोना? बिसोर दानो फैया बिराद गोबाव जागोन। ए नोंनि खावलाया जा मोजांखा। नोंनि खानायाबो जा साइसखा। नोंनि गुस्थियाबो